रुंसारि गालागाथा मुसाहारिनि दिनै गोथार सारादुखौ खुंफुंबाय। मोनसे समाव बर' हारिनि थामोनदा रैखाथिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड मोननांगौनि दाबिजों सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लाबोनाय माजलिपारा एमबि फरायसालिनि बारग' लोगो फोरोंगिरि, लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' आबादारि आफादनि आफादगिरि आरो UN एकाडेमि बर्ड दतमानि बारग' सोद्रोमा, बेनि अनगायैबो गायसनजेननायनिफ्रायनो UN ब्रह्म फोथायफुनजिनि सोद्रोमा हिसाबै बर' समाजाव गोख्रों हाबा मावबोनाय बिथां गालागाथा मुसाहारिया 2024 मायथाइनि थांनाय 6 जुलाइ खालाराव माखासे देहायारि जेंनाजों नारसिनजाना 65 बोसोर बैसोआव गावनि आंगो न'आवनो जोबथा हां बोदोंमोन। बेनिनो दिनै बिथां रुंसारि जानायनि गोथार सारादुखौ क'क्राझार जिल्ला दतमा ओनसोलनि सिङाव थानाय बरागारि गामिनि गावनि आंगो न'आवनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे UN ब्रह्म फोथायफुनजि जुथायै नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे खुंफुंनाय जायो। मख'जाथावदि दिनैनि बे गोथार सारादुजों लोब्बा लाखिना आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथाङा रुंसारि गालागाथा मुसाहारिनि मुङाव सुंद' जिउ जारिमिन बिजाब बेखेवना होयो। हाबाफारियाव आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथांजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा, UNB फोथायफुनजि गायसनगिरि सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश, गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी, UN एकाडेमिनि गोरायुं कृष्ण गपाल बसुमतारी आरो UN ब्रह्म फोथायफुनजिनि सोद्रोमा लोगोसे ओनसोलनि गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लायो। गालागाथा मुसाहारि, जायनि गुबै मुङा गपिनाथ मुसाहारिमोन, बिथाङा जाहैबाय खुब निष्ठाबान जाथिनि कर्मि आरो बे आं मोनसे आफादनिल' बुङा, बेखौ आबसुनिल' बुङा, मानो होनबा आबसुआव खुब माने बुरजा बिबान लाबोआखै बियो आरो गोजौ बिबानबो लाबोआखै। जेब्लानाखि बड'फानि दैदेननायाव जि आन्दलन जादोंमोन बड'लेण्डनि, अब्ला BPSC जोनोम जाबा दतमा आन्सलिक कमिटि BPSCनि बे अर्गानाइजिं सेक्रेटारि। नाथाय जेब्लानाखि जोङो बड'फा UN ब्रह्मनि ट्रास्टखौ दाजेनो, अब्ला बिथाङाबो फाउन्डार मेम्बार जाबोदों। बे बावैसो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे दुलाराय बर' आबादारि आफाद दानायाव बिथांखौ चेयारमेन खालामदोंमोन। नाथाय आङो 1983 मायथाइनिफ्रायनो फ्राय लोगो मोनबोदों आरो बिथांखौ जे समबो लोगो मोनदों, खुब क्लस लोगो मोनबोदों, जेब्लायबो थाफाबोनाय मानाय। आरो दिनैसिम बियो सिम्पल जिबन, आबाद मावो न'खराव, फारसेथिं बे हिन्दी टिचारमोन, गसाइनि सिनायाव हिन्दी टिचार हिसाबै मावग्रोदों, बेनिफ्राय माइजलिपारायाव फैदों। नाथाय बियो आदर्श एबा आइडिय'लजि होननाय जिनिसखौ चेन्ज खालामाखै। दुलाराय बर' फरायसाफ्रा बै समनिफ्रायनो जि लामाजों थाबायदों, बे हारसिङैब्लाबो गामिफ्राव मालाबा हारसिं जायो, अब्लाबो बे आदर्शखौनो लाबाय थादों। खुनु दिन दुलाराय बर' फरायसाफोरनि आदर्शखौ गाराखै। जेब्लानाखि 1990 मायथाइयाव बड'फाया रुंसारि जायो, रुंसारि जानायनि सिगां बड'फानि न'खर सोमोन्दै मुलुगा बारा मिथिया आरो जों आन्दलनाव बेस्थ' थानाय हिसाबै बिथांनि न'खरफोरखौ बारा नायनायबो जाया। नाथाय रुंसारि जानायनि उनावहाय बड'फानि न'खरखौ एफा एनै जि हायो, बे समाव जोंनि आखायाव जेबो गैया, बोरै मदद खालामनो हायो, बे बिथाङा आंबो दतमानिनो, आंबो खुब क्ल'जैनो थादों, आंजों क्ल'स मोनसे रिलेसनशिपआव थानानै न'खरखौ नायनाय बा न'खरनि सोमोन्दै मिथिहोनाय, खबर होनाय, बे गासिबो बिथाङानो रल लाबोदों। जियानो जा, दिनै मोनसे सम थांबाय आरो एसेबां गोलाव सम 1983निफ्राय जे हमनानै लादो दिनै 45 बोसोरनि जि माने लं एस'सियेसन आंनि जिबनाव, बेयो जोबोद माने गोसोखांजाथाव। 83निफ्राय लानानै जुदि दा हिसाब खालामो 40 बोसोरानो जाहैबाय। 40 बोसोराव 35 बोसोरसोआनो जों क्ल'स मोनसे कन्टेक्टआव थाबोबाय थादों। बियो जोबोद माने गावनि साननायाव लोरसोर गैयै मानसि आरो गाज्रिखौ सहायनो हायै मानसि, लोङा जाया मानसिमोन, खुब माने डिसिप्लिन लाइफ, न'खराबो डिसिप्लिन आरो बिदिखायनो बे साक्सेसफुल मानसि।
सासे फेमिलि हेड हिसाबै न'खरखौ दिनै गावनि खस्थ'नि गेजेरजों मिनिमामबाबो मोनसे डेभेलपमेन्टआव लाबोनानै मोजां जिबन फिसा फिसौखौनो होलांनो हादों। नाथाय बिनि फिसा फिसौफ्रा दा रावबो साख्रि बाख्रि गैया, बे आलादा बाथ्रा, बेखौ समाव उनावहाय मा जायो नायलांगोन। नाथाय बिथांनि जि मोनसे अबदान, सेक्रिफाइस, बेखौ जोङो बावनो हानाय नङा, ट्रास्ट हिसाबै बावनाय नङा। दिनै मोनसे ब्रिफ लाइफ स्केच दिरुनदों, बेवहायथ' खुब लिमिटेड बाथ्राफ्रा हाबनानै दङ। नाथाय बिनि सोमोन्दै एसे लिरजाबावो, डाबल भलिउमाव लांनो हागोन खमसे खम, बेखौ उननि समफ्राव जों नायनोसै। आरो दिनै बिथांनि बे आयदा साद्दनि दिनाव न'खरनि मानसिफोरजों, गामिनि मानसिफोरजों फैफानानै दिनै जे बिथांखौ मान होफैनायनि खाबु मोनदों, बेनि थाखाय आङो इसोरखौ आङो साबायखर होयो। लोगोसे दिनै जि मोनसे गेदारिं जादों बेहाय लाइफ स्केच बेखेवनायाव, बेवहाय डिफारेन्ट वाक अफ लाइफ, माने बेहाय दिनै पार्टि गारजेजों BPFनि मानसि दङ, बेहाय UPPLनि मानसि दं, बेहाय गुबुन गुबुन हान्जानि मानसि दं, बेहाय टिचार दङ, अफिसार दङ, लेक्सारार दङ। थ' बिसोरो गालागाथानि थाखाय दिनै ज' जाफैदों। थ' बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनो। आरो लोगोसे गालागाथा मुसाहारिनि जिउआ अराय गोजोनाव थाथों, बेनि थाखाय आङो आनान गसाइनाव आर'ज गाबो। दिनै जोङो बरागारि गामियाव सासे गालागाथा मुङै मिथिजानाय, बिथांनि गुबै मुङा कपिनाथ मुसाहारि। दा दिनै बिथांनि श्राद्धआव जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांनि गोसोखांथिनि बे जिउ जारिमिन बरननायजों लोगोसे बावहाय बयबो बिथांनि गामि, लोगो दोगो आरो गासै समाजारि आफादनि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रानि जिल्लानि बयबो जों बेयाव ज' जानानै बिथांखौ मान बावदों। मानोना बिथाङा सासे मेंनो रोङै मावथिमोन। मानोना जोङो लोगो मोनजेननाय समनिफ्राय बिथाङा जोंनि नोजोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जायखिजाया मेल मिथिङाव आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै UNB जे ट्रास्ट, बिनि सासे सोद्रोमा जानानै आरो गुबुन गुबुन समाजारि थासारियाव बिथाङा दतमा हालामनि जानानै बायदि बिथाङा हाबाफारियाव अरायबो बाहागो लायोमोन। आरो बिथाङा सासे फोरोंगिरिनि महरै बिथाङा आजिरा मोन्दों। अदेबानि बिथाङा आरोबाव गुबुन गुबुन समाजारि आफाद जेरै दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथाङा बिहोमा होबोदों। आरो बेबादिनो गुबुन गुबुन सोमावसारनाय समाव जिबादि बिथांमोना बिहोमा होबाय, जे गोबाव समनिफ्राय माहारियारि मोनसे रैखाथिनि माहारियारि बाद गोसोखौ लानानै बिथाङा हारिखौ अनसायोमोन। दा बिनि थाखाय बिथांनि अबथिरायै गोमालांनाया, रुंसारि जालांनाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। दा मिजिंथियो अबङा बिथांनि जिउखौ सोरगोआव आलोय दोनगोन। आरो दिनै बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ लानानै जों बयबो दतमा हालामनि आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथांखौ लोगो मोनबोनाय आरो खामानि दामानियाव बिथाङा हेफाजाब होबोनाय, जेरै बिथाङा क'क्राझार जिल्ला आबादारि आफादावबो बिथाङा आफादगिरि महरै दैदेनदोंमोन। आरो गोबां बेबायदि बिथांनि नोजोराव गोग्लैनाय माखासे समाजारि बिथिङाव बिथाङा अराय सम बाथ्रा बुंनानै माखासे समाज बिथिङाव बिथाङा गोग्गो समाज दानायनि हाबा मावलांदों। दा बेखायनो दिनै जोङो बिथांखौ आरोबाव जोङो बिथाङा गैयाब्लाबो जोङो मान होयो। आरो दिनैनि समाव बिथांबादि गोबां सुबुं जोंनि समाजाव नांगौ होननानै जों सानो। आरो जाहाथे इयुन जोलैयाव बेबादि समाजखौ रैखाथि होलांनो, समाजारि बिथिङाव आरो माहारि आरो माखासे जोंनि सोदांनाय खामानियाव बयबो बे बिथांबादि राफोद सासे समाजारि आरो समाज सिबियारि सासे सुबुं आरोबाव जोनोम मोनगोन होननानै जों मिजिंथियो। दा दिनैनि समाव नोंथांमोननि गेजेरजों जोङो गालागाथा मुसाहारि एबा बिथाङा कपिनाथ मुसाहारि आरो बिथांनि जाहाथे अराय न'खरनि फारसेबो जोङो बे दुखुनि समाव बिथांमोननिसिम जोङो आर'ज गाबो। आरो जाहाथे बिथांमोनहा अबंनि अननायाव बयबो माने गोजोनै रायजो जालांफिननो हायो।